मांख्रि बेखौ नोंसोरनो देखायनोसै आं नै जाग्लाबायबायसा ओमफ्राय जोंना ना खान्दाजों मैथा ओमफ्राय नैबे एम्बु भाजा ओमफ्राय नै नायाबो न'नि दंग' खाथियावनो सानाय आरो बे खाथिनि दंग'आवनो ओमफ्राय नै दा जानोसै आंबो आफाया ना एम्बु बेदर मोनजानायनि खुसिजोंनो मोसालायथारबाय नायलाय अयथासार खुसि जायो बे गथ'आ ना मोनजाबा नाल' होनोना दै नुबानो ना इस नाया गैला नामा नोंना दोबोना आंना एम्बुआ माबायदि गोदाथारदों बेखौ माबायदि गोदाथारदों गोथाव जाथारदों ओंखाम जाखांबाय नै दा ना नायहैनो थांनो नागिरदों जों नाया नांगोनना नाङाखै ओमफ्राय आइया नायहैग्रोबायमोन नाया नांदों सिरिथारनांगौनो नाया नङाबा बारलाङोना दा बाल्थिङा थांबाय आइया दैया रानहांबाय एसे बे दै राननायावनो ना फैयो बे नाखौ दा नै बिदि सायो दंग' फिसा ओमफ्राय जाखांनानै बेखौ सानानै दोननायमोन आरो ओमफ्राय नै इसिबां हाबदों नायखांबाय जरानै सायो जोंनिजों नोंसिनिजों माबायदि सायो लोगोफोर नै दंग' फिसायाव ना फैयो हाजोनि ना खान्दा दा दै रानबा दावखोनायनि होयो मुस्रिखौ दैया गैथारला फिसानो दै फिसा फिसा अखा हाबाथाय हाजोनि नाया फैखायो आरो बायदि अखा दोमैदोंना दा मोले नुजोबदों जायगाखौ नै दैया गैथ'वानो मासे माबायो आरो नैखौ ना खान्दा होनो सोर मा होनो बे नाखौ नै ना खान्दानि नामा ना खान्दा खान्दा बारलांगोन ना खान्दा